खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गुवाहाटीआव सासे बीजेपी दैदेनगिरिया हा सेनायाव लोब्बा थानायनि हमजादों। कर्नाटकआव 12 घन्टा हरताल गं 44 हान्थियारि बिरखंखौ केन्सेल खालामनांदों। उत्तर प्रदेशआव 14 बोसोरनि उन्दै हिन्जावसाखौ दोलोआरि जिनाहारि 3 हमजाबाय। पाकिस्तानाव मस्जिदनि सिङाव बम बेरनानै सा 52 थैदों आरो सा 130 जोखोम। मणिपुराव थासारिया जोबोद गाज्रि गिबि मन्थ्रिनि न'खौनो गाग्लोबदों। गवालपारा सैनिक स्कुलनि सा 9 फरायसाफोरा एनडिएआव सायख'जादों। धुबुरी बिएन कलेजाव फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा थै दान होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि काहिलिपारा कैलियानि नगराव मालायनि हाखौ जर जुलुम सेनो नाजानानै बीजेपी दोलोनि ओबीसी गांखंनि गाहाय नेहाथारि पंकज दासआ एरेस्ट खालामजादों। गुवाहाटीनि भगदत्तपुर पुलिस थानाया एरेस्ट खालामदों हा सेख'ग्रा पंकज दासखौ। पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै पंकज दासजों लोगोसे 4 सुबुंखौ एरेस्ट खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। काबेरी दैमानि दै राननाय दावरावखौ लानानै कर्नाटकआव नैथि खेबनि थाखाय शुक्रबारखालि 12 घन्टा हरताल जानानै थाङो। बेंगालुरुनि केम्पागड़ा इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव गासै गं 44 एबा गं 22 फैनाय आरो गं 22 थांनाय हान्थियारि बिरखंफोरखौ बन्द एबा केन्सेल खालामनांनायाव एभिएशन कम्पानिफोरा गोबां खहा जानांदों। बेनि अनगायैबो फरायसालि, हाथाइ बाजार, सोरखारि मावख' आरो हान्था मेलाफोराव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैदों। मख'नो गोनांदि कर्नाटकनि गासै मोन 1900 आफादफोरा बे बन्द एबा हरतालखौ मदद होदोंमोन। मानो होनोब्ला काबेरी दैमानि दैखौ तामिलनाडुनो हरनायाव कर्नाटकनि आबादारिफ्रा गोबां खहा सैनांदों आरो हालाय हाफाय जानांदों। उत्तर प्रदेशनि बिजनौर जिल्लायाव तामपुर पुलिस थानानि बेन्दोंआव 14 बोसोर बैसोनि थाखो 8 आव फरायफुनाय फरायसुलि उन्दै हिन्जावसाखौ दोलोआरि जिनाहारि खालामदों। हिन्जावसानि बिमाया तामपुर थानायाव एफआइआर होनायनि उनाव पुलिसआ 3 रेपिस्टखौ एरेस्ट खालामबाय होननानै तामपुर थानानि एसएचअ एबा स्टाफ हाउस अफिसार किरणपाल सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। हमजानायफोरनि गेजेराव हिन्जावसानि असे बिबथै अमरजित कुमारबो दंफायो। बेनि अनगायैबो सुमित वर्मा आरो महित त्यागी मुंनि सानैखौबो पुलिसआ एरेस्ट खालामदों। पाकिस्ताननि बेलचिस्तान प्रभिन्सआव मस्जिदनि सिङाव सुइसाइडेल बम बेरफ्रुनानै सा 52 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 130 जोखोम जादों। थैनायफोरनि गेजेराव पुलिसनि सासे डीएसपीबो दङमोन। थैनाय डीएसपीनि मुंखौ नवाज कासगरी होननानै मिथिहोदों मास्टां सहरनि स्टाफ हाउस अफिसार जावेद लाहिरिया। मख'नो गोनांदि मस्जिदाव बम बेरनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानांनाया पाकिस्तानाव गोदान बाथ्रा नङा। मानो होनोब्ला बेनि सिगाङाव गोबां खेब जाखांबाय बेबायदि जाथाया। मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ गोबाव समनिफ्रायनो बन्द जानानै थानाय मबाइल इन्टारनेटखौ सिबिथाय होनायनि बिथोन होनायनि उनाव सानै फरायसाखौ बुथारनायनि भिडिअ भाइरेल जानायनि उनाव गाज्रि थासारिया फैफिनदों मणिपुराव। मणिपुरनि दुंहाव थासारिफोरखौ नोजोर होनानै मणिपुर सरकारा इन्टारनेट सिबिथायखौ बन्द खालामफिननायनि थाखाय माखासे तिउरिया आखुनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहनि न'खौ सावनो होननानै गाग्लोबफैदोंमोन। अदेबानि पुलिस आरो रैखाथि हान्जाया खुनुरुखुमै टियार गेस आरो ब्लेंक फायार होनानै न' सावनो फैनायफोरखौ होबथानो हादों। मख'नो गोनांदि सानै फरायसा बुथार जानायनि खौराङा मबाइल इन्टारनेट बेखेवनाय लोगो लोगोनो सोराङाव फैदोंमोन। बेनिखायनो बन्द खालामफिननो गोनां जादों मणिपुर सरकारा। मानो होनोब्ला थांनाय जुलाइ दानावनो गोमानाय सानै फरायसानि सोमोन्दै रावबो मिथिथ'वाखैमोन। नाथाय जेब्ला मणिपुराव मबाइल इन्टारनेटखौ सरकारा खुलिनानै होयो अब्ला बिसोर सानै फरायसाफोरा बुथार जानाय भिडिअ भाइरेल जायो। जाहोनाव मणिपुरनि फरायसा आफादा हरताल आरो धरना खालामनानै आयेनारि थासारिखौ फिन दुंहाव खालामदों। आफां आसामनि गवालपारा सैनिक स्कुलनिफ्राय 12 थाखोखौ उथ्रिसारनाय सा 9 फरायसाफोरा यूपीएससीनि जोहै थांनाय 3 सेप्तेम्बर 2023 खालि खुंनाय आनजादाव गाहामै उथ्रिसारनानै एनडीएआव सायख'जादों आरो
आथिखालाव महाराष्ट्रनि पुनेयाव थानाय कादाकासला नेशनेल डिफेन्स एकाडेमि स्कुलाव फरायहैनो खाबु मोनदों। मख'नो गोनांदि बे एनडीए आनजादा जोबनाय लोगो लोगोनो बैसोर फरायसाफोरखौ इन्डियान आर्मी, नेवी आरो एयार फोर्सनि सेकेन्ड लेफ्टिनेन्ट गेजेटेड अफिसार रेंकआव थिसननाय जायो। एनडीएनि थाखाय सायख'जानाय बे सा9 फरायसाफोरनि मुङा फारियै वेदांता डी तालुकदार, गुंजन रापा, आयुष कुमार सिंह, राजीव सिंह, सुमित कुमार, एलजेम सिंह, तापस साहारा, सुप्रिया डी चौधुरी आरो पार्थ बरुवा। थै दान होनाया गुबुननि जिउखौ रैखा खालामो। बेनिखायनो फैगौ 1 अक्ट'बर 2023 सानखालि थै दान होनाय सानखौ लोब्बा लानानै आफां आसामनि धुबुरीयाव थानाय बीएन कलेज एबा भलानाथ कलेजनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गावसोरनो गोसो गुदुं जानानै थै दान होदों। बृहस्पतिबारखालि बे थै दान होनाय केम्प एबा बादानि जोहै गासै सा 60 फोरोंगिरि आरो फरायसाफोरा गासै 60 इउनिट थै दान होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।